Hello guys, नायदो नोंथांमोना लुखौ माबादि नुदो तो माने दासो बानायजेनदो आरोना तो जेबो सिथाबथवाखै तो माने नायदो गाइस ओ माय गॉड लुक गाइस लुक ओरैजाय माने हौवा गोदान हिनजाव गोदान थागोन नोंथांमोना लुखौ आरो बिदिनो माबा माबि खालार फुनदो आरोना ओरैबायदि बिमा बिफा दं खायसे सिख्लाफोरनि बिमा बिफाफ्रा माने गावना न'आव जानो गैयानो जाथों अब्लाबो माने बिजामादैखौ नांगौ साख्रिबोला मालदार नांगौ आरोखि बिजामादैखौ वाह मा साननायलै बेफोरलाय फिसाजोफोरखौ माने फोरोंजोबनानै दोनखायो फिसाजोफ्राबो बा न'आव साइकेल गंसे बोरायानो गैया जाथों अब्लाबो नांगौ बयफ्रेन्डखौ कार गोनां KTM गोनां R15 गोनां वाह ओलालै ओमफ्राय सेंग्राफ्रा जेबो गैयाब्लाबो ज' लानोसै आरोना गरिबब्लाबो Malay di negara lebih dishe. Jadi kan beres dah. Syah orang ada muri hang ni. Kalau nak sini. Ya, ini color lagi. Lagu tungsu milai na hukum dah. Ini kopi. Kopi bang ni. Ini kalau bang ni, mana sudah. Ada ini bang ni. तो हेलो गाइस इतनी चिकन बिरयानी एंड टू द चिकन लॉलीपॉप नहीं जल्दी तो गाइस माने नै ओरैखिजाय थाङोबा माने जोंनि ओंखाम जाग्राखौ मोनगोन आरोना तो गाइस नोंथांमोना लुकखौ नायनो हागो तो माने दासो बानायजेनदो नै ओ माय गॉड नै बानायजेनबाय आरोना गाइस माबाय नोङो Deh, ektorfोर मोजां मावना खामानिफ्रा दोथाबली ओंखाम जाग्रा जागोन आरोना बेयो जोंना हौवा गोदाना बेनो हौवा गोदाना बेनो